बुंनो थाङोब्ला आङो आंनि गोसोआ जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बुहुद गोबावनिफ्रायनो आङो एकदम बिदिनो बादायबाय थायोमोन आरो ओमफ्राय बिदिनो प्रेक्टिस खालामबाय आङो दिनै मेममोना जिहेतु सारमोना आंखौ आंनि रोंगौथिखौ नुनानै बिसिम सिलेक्ट खालामदों आंखौ बेवहाय जोबोद मेममोन सारमोननिफ्राय आंनिफ्राय थेंक इउ थानाय थाबाय। नोंथांनि जिथुनाखि नैबे टेलेन्ट बे टेलेन्टखौ नोंथाङा उननि समाव माबायदि लांनो नाजागोन? आङो बेखौनो बुंनो सानो आरो गासिबो बिदिनो प्रेक्टिस खालामबाय था बयबो बाहागो ला बिदिनो पार्टिसिपेट जेननाय देरहानाया बयनाबो बिदिनो कमनसो थाखायो जेनबाबो एसे एक्सपिरियेन्स लानो हायो आरो आंबो बुहुत जेनबोदोंआनो देंखोमावनो जा मायावनो जा बुहुत जेनबोबायानो थादों ओमफ्राय दिनैसिम आं फार्स्ट टाइम जोंहाथ' जिहेतु थुंगा 21थि बोसोरारि जथुम्मा बर' हारि आफाद बेवहाय आङो फार्स्ट देरहाफेरदों आरो जोबोद गोजोननाय मोन्दों गोसोआ। नोंथाङा दि बादायनानै दिनै सेथि मासियाव आवग्रिनो हाबाय ओमफ्राय नोङो बे सेथि मासिखौ आवग्रिनायनि सिगां नोंथांनि माखासे कन्टेस्टेन्टफोर बिराद दंमोन बिसोरहा माबायदिमोन बिसोर माबायदि नांनो गोनां जादों बिसोर गासिबो टेलेन्टआनो गोजा बिदिनो आंखौ बिदि आङो बिसिम जायगायावहाय आं मोनफैगोन सानाखैमोन आरो बुहुत मेममोना जिहेतु आंनि टेलेन्टखौ नुनानै जों बिसोरनिफ्राय साबसिन नुदों जानो हागौ बेनिफ्राय आङो दिनै दुलाराय बर' हारिमु आफादा नोंथांमोनखौहाय बेबायदि प्लेटफर्म होनो थाखाय बेबायदि हाबाफारिखौ लानाय जादों स' दुलाराय बर' हारिमु आफादखौ नोंथाङा मा बुंनो सानो मा धन्यबाद होनो सानो? बेखौनो धन्यबाद होनो सानो जोंनि जाखांफुनाय आर्टिस्टफोर जोंहा फंबाय बिनानाव दङ बेफोरखौ जोङो खाबु होनो हायो आरो जोंनि फिल्मफोराव जिहेतु सावथुन मुलुगफोरावहाय जोंखौहाय खाबु होयो आरो नोंथांमोनजों कम्पिटिसन नांनाय माखासे नोंथांमोननि लोगोफोरा बादायारिफ्रा जेननानै थांबाय बिथांमोनखौ थुलुंगाखांनायनि मा बाथ्रा बुंनो सानो? आङो बेखौनो बुङो बिथांमोना जिहेतु आंनि देरहानायाव गाज्रि मोननाङा आरो जोङो जेनबाय बिदिनो मानि थाखाय गोरोन्थि जाखो बेफोरखौ गासैखौबो निमाहा होलायदो आरो उनावहाय जेनेबा नोंथांमोनाबो आरो फैफिनबावो आरो बिदिनो पार्टिसिपेट खालामो जिहेतु मेममोना सारमोना नोंथांमोनखौहाय नोंसिनि टेलेन्टखौ नुनानै जिहेतु बेयावहाय नोंसोरखौबो देरहासार खालामलांगोन बेफोरदि बेनो आरो नोंथांमोनखौ सायख'नो थाखाय बिजिरगिरिफोर बिथांमोन जिरनानै दंमोन बिथांमोनखौ मा धन्यबाद होनो सानो? आङो मेममोनखौ बेखौनो साबायखर होनो सानो मेम सार आरो गासिबो आंखौहाय जिहेतु आंनि गारांखौनो जा आरो टेलेन्टखौनो जा नुनानै आंखौहाय जिहेतु बिसिम बे सेथि मासियाव आवग्रिनो होनायनि थाखाय आंखौ जोबोद जोबोद साबायखर मेमनिफ्राय। क्लासिकेलफोर लायो नामा? आङो क्लासिकेल लायो माबायावहाय क'क्राझार फाइन आर्टस कलेजाव लायो डक्टर सुफा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्टस कलेजाव लायो। नोंथांनि क्लासिकेल लानाया नैबे बादायलायनायाव माबायदि मदद खालामदों होननानै सानो नोङो? बादायलायनाया जोबोद मदद खालामदों आरो एकदम प्रेक्टिस खालामबाय थानाय जायोना क्लासावहाय बिदिनो गारांनि बोनाय माबायदि बोनाय बेफोरदिनो आरो देरबोनाय लाइमोनफोरखौ मा बुंनो सानो? देरबोनाय लाइमोनखौ बेखौनो बुंनो सानो नोंथांमोनाबो जुदि मिउजिकआव इन्टारेस्ट बा नोंथांमोनाबो बाहागो लाफै आरो बयबो सिनायथि मोनगोन गासिबो नोंथांमोनखौहाय जुदि टेलेन्ट दङबा नोंथांमोनखौहाय जोंनि लेजेन्डारि मेममोना नोंसोरखौहाय गावनो गाव चान्स होगोन आरो सावथुनाव। आंनि गामिया? आंनि गामिया बाक्सा मुसुलपुराव। नेमा सोनिया ब्रह्म।